गोदो गोदायनि समाव मोनसे हाग्रायाव मोनसे दै गाथोन दंमोन। बे दै गाथोनाव मासे खासेव थायोमोन। सानसेखालि मानै हांसोआ बे दैमायाव दै लोंनो फैदोंमोन। बे समावनो बिसोरो खासेवखौ लोगो मोनो आरो बिसोरो बेबायदिनो मोजां लोगो जायो। बिदिनो खासेवजों लोगोसे हांसोफोरा हाग्राबारियाव बेरायनो थाङोमोन। बिसोरो गोबां बेरायनानै बिदिनो ज' लोगो गेलेलायबाय थायोमोन। नाथाय उननि समाव ओरैबायदि समयसा जाबाय, बै हाग्राबारियाव गोबां समनि थाखाय अखा हायैनि जाउनाव बिफां लाइफांफ्रा थैजोबनानै बैहाय हाद्रिबारि जाजोब्बाय आरो बै जायगानि दैमाफोराबो लासैनो रानलांजोबनो हमबाय। दैमाफोर राननायनि थाखाय बेयाव थानाय जिब जुनारफ्राबो दै मोनलोङैनि थाखाय थैनो हमनायसै। हांसोफोरा बे जायगाखौ नागारनानै गुबुन जायगायाव थांनो साननायसै आरो बिसोरो खासेवजों जोबथा लोगो हमनो थांनायसै। हांसोफ्रा होनबायदि खासेवखौ गावसोरो बे जायगायाव थाला, गुबुन जायगायाव थांनोसै होननानै। बेखौ खोनानानै खासेवा जोबोद दुखु मोननायसै आरो गाबनो हमनायसै। खासेवा बुंबाय, आं नोंसोर नङाबा थानो हानाय नङा। आं हारसिङै बेयाव मा खालामनो? आंखौबो नोंसोरजों लांफादो। दसे गोबाव सानहाबनायनि उनाव खासेवा बुंबाय, आंनाव मोनसे आइडिया दङ। मा नोंसोरो आंनो मोनसे गोलाव लावथि लानानै फैनो हागोन नामा? खासेवनि खोथाखौ खोनानानै मानै हांसोआ बिरलांनानै मोनसे गोलाव गन लानानै बिरबोफिननायसै। खासेवनि आइडिया बायदियै हांसोफोरा लावथिखौ फारसे अरनानै लाबाय आरो खासेवखौ बुंबाय, नोङो मालाबाबो गोजौआव खुगाखौ दाखेव होननानै। खासेवा बिसोरनि खोथाखौ मानिबाय आरो लावथि गेजेराव अरथाबनानै बिसोरजों बिरफालांबाय आरो बिसोरो बिरै बिरलांनानै मोनसे गामि गेजेरजों बिरलांथारबाय। बिसोरखौ नुनानै बैहाय थानाय मानसिफोरा नुनानै आसरित सानबाय आरो बैसोरखौ नुनानै आखाइ खबबाय। गामिफोरनि आखाइ खबनाय आरो होख्रावनायखौ खासेवा जेबो बुजिनो मोनाखिसै आरो बियो हांसोफोरनाव सोंनो सानना गाव अरथाबनानै लानाय खुगाखौ खिसिनानै बियो गाहायाव गोग्लैलांनो हमनायसै। गोग्लैलांनानै बियो हाजों नांजाबनानै बियो बेयावनो थैनायसै। हांसोफोरा गावनि लोगो खासेव थैनायखौ नुनानै जोबोद दुखु जाबाय आरो बिसोरो गाबनो हमनायसै। बे सल'जों जों बेखौनो गियान मोनोदि जोङो नांगौ समावल' रायलायनाया गाहाम।